Hello everyone, नै आङो नै खासिले सरि माबा माने सिखा गिदिरावहाय रुवा लादों आरोना माने आं बन दानदोंमोन एसे ओमफ्राय ओरैजाय नै मैया मारा होनायखौ रोगादों बेयाव एसेल' दङ बाखि माखासे फोरानबाय आरो बाख्रियावबो सोबाय नालेबा रोगागासिनो ओरैनो मारा होनायनि जिगाबा आरो दुब्लियावबो दंमोन आरोना दुब्लियाव माखासे गोबां माबा दंबावो मा होनो जिगाब दंबावो बेखौ लाबोला दुब्लिनिखौ आरोना माइखौ खोन्थाला आं मेगन सायोलै मानसिफ्रा गोबांनो दा नैबेयाव माइखौ फोरानफैबाय आरोना आरामसेनो ओमफ्राय जोंहा मा होनो आलु ओमफ्राय बुट गायनो थाखाय हालेवदों आरोना बारिखौ ओयाव हालेवगासिनो आरोना आरामसे ओमफ्राय आं नायगासिनो ओरै फारसे नै जा दिनैसो मा होनो दाख्लै बारहुंखा बारनानै नारें गुनायखौ दिनैसो दानफायदों आरोना नै दानगासिनो दायो आंनाव मा होनो नारेंखौ दानफायनो थाखाय रुवा बिहरदों आरोना नै ओमफ्राय आं हैनोसै लाबाय नै रुवानि गोनांथि जादों आरोना रुवायानो होदो ओमफ्राय जोंहा बान्दो बलायनानै नोगोर ना मोनलाबायदों आरोना नै नाया इयाव एसे फोरानदों आरो बाखि माखासे दंबावो नै मा होनो जोंहा मैया मिसिंनि मा होनोमोनलाय बिदिखौ मिसिङाव हरजाय लास्टनि आरो बेखौ मा होनो गांगारदों आरोना नै ट्रेक्टर हालेवहोनो थाखाय ओमफ्राय माइ मारा होनो थाखाय एसे फैसा थोआखै आरोना मा होनो माइ फोनो नागिरदों माइ गोरलैखौ फरिमल माइ ओमफ्राय नैबे आं नेट लादों बेयाव फोसाबनोसै आरोना नैबे हालेवखानाय हायावनो बेखौ नेटखौ गुवार बनोसै बेयाव बावसिबनोसै एकदमबारे धुमधाम दा लाबोबाय आरोना बावबोसिगोन आरो दुई बस्ता जाबाय लाबोनाया बावसिबसिगोन आरोना नै दा आरो नेटखौ दहायनो मा होनो मोजां खालामना दोनखादों मोजांसो ना हमनाया पिदेवालनि जानाय मा होनो साथिखौ जोंबाय आरोना ओमफ्राय मा होनो ओरै जोंग्रा होबाय ओमफ्राय नै बेखौ होबावसिगोन ममबाथि ना मा होनदोंमोनलाय बेखौ ममबाथि बिदि गोमो गोमोल' आरो दंबावो मोनसे होनोसै आरोना नै इयाव थै जेवारिखौ गाहायाव बोख्लायनांगौ नै मोनसेबाव आरोना नै बेखौ इदिल' बानाय एसे गोजान गोजान होदो बेयावनो मोजां मोननाय जानो थांलाय बेदरलाय आराम होलाया मादो बैयो आंनो जागोन Happy Diwali Happy Diwali
ओरै लाइट फोजोंबाय ओरै साथि सावबाय आरोना ओमफ्राय होबावसिगोन र'